खिनायसो जाबाय थालिर आथिया नेचारेल मेडिसिन फानो Oh my god. Head office नोंसिनि district head office आयना नायदोलाय ब्रा अफिस हाबोनो बिथांजों हाबोथोंसै आं हाबला साफा दं क्लिन गुड मोजां बानायो हेड अफिसा बिसिना मेडिकेलना डिस्ट्रिक्टनि देखायनायनि मोनसे खारन दं माने जोंनि डिस्ट्रिक्टफोरनिया माबायदि क्लिनलिनेस आरो बिल्डिंफोरा थासारिया कमेन्ट होनो हागोन सेकेन्ड फ्लोर बिराद गिदिर बिल्डिंआ बिसिना बेयो सोरबा दं नामा रावबो गैया नालाय थांग्रोबावबायमोन आंखौ बा हारसिं होलांथारसिगौमोन आरो डेन्जार बेगाबो इसिबां फिसाखौ बाबोनांगौ आरो माबाजोंहाय गणेशाजों थाफाग्रा एन्जर बाग्राया माइ फ्रेन्ड गणेशा बेसेबां फ्लर बेलाय माबाया बिल्डिंआ ओमफ्राय आदसा फार्स्ट सेकेन्ड थार्ड टाउनाथ' गिदिर मोजाङानो बानायबाय डेभलप गारि दोननो ओरैबायदि थान हैनांबाय दोनहैनाया पार्किं खालामग्रा प्लेस एफा गिदिर थाबो मोजां उखैनाय हाला आं बाव माबा मोनसे जानांसिगोन गिफ्ट नामा पेकिं स्वीट दुकान बेयो बे माबायावहाय केफेआव गासिबो जेबो बुस्थुखौनो मोननो नागिरा स्वीटल' इभेन साम'सा सिंग्रायाबो गोदै माखासे बुस्थु जेरै दसाफोर बेफोरखौल' पुरि बेफोरल' ओमफ्राय एक्सट्रा जिखुनु बानायनाय गासिबो गोदै आंगायखुजोब्बाय Oh my god मोदोम फबलायदों माथो बेबो गोदैसो नामाब्रा गोदैसो नामा बेबो बरिया बे फाइनालि जाखां लोंखां गिदिं आरोबावनो ग्रोब हस्पिटालाव आसामावथ' बे एलाव गैया एक्सुवेलि नै जेराव मेराव बेखौ लानाय गारनाय नुगोन लट्रिया आलिपुरदुवारनि हेड फैयै नै मा बास फैखो बेलाय वाव गैलानो माथो बेनो लास्ट नारेंखौ एसे बारा होलाय नारेंखौ एसे बारा होलाय लेबुखौ आंनि फेभरेट जुस होनबा बेसे बेसे लोंहोदोंना मैया हाबा जाहैनायाव बेदरा बारा जादों खिनायसो जाबाय थालिर आथिया नेचारेल मेडिसिन फानो सेस बे जाजाबावो थाइसेयाव ओमफ्राय 7 थाखा बौदां ना 9 थाखा मासे खनजुस नोंलाय थाइसेल' लाबोदों गावनो बायो आं होनबाय नालाय लोंलाय गोबाबसो गथ'फोर हासुनाया गोबाबनो
टाइमानो गैखाया फारसे गावनिनो दख'ना साप्लाय खालामना होफानांगौ फाग्लि जाबाय आर प्रमोशननि माबा मोनसे लेटार बिहरदों बेबो बिसिनाव बहैनांगौ वेस्ट बेंगलबाबो कलकाता मेन बिसिना साउथ नर्थ जायो नामा साउथ नर्थ दा बेंगला औ बिसिनाथ' नर्थ गोलैबाय नालाय नर्थनिफ्राय साउथ थांनांगौबा क'क्राझारनिफ्राय जेसेबांनाखि आसाम जोबनाय बर्डार सानजाहा बिनिफ्रायबो गोजानसिन जायो डिसटेन्सआ फाग्लासो कारजों थांबाथ' बहुद गोजान 700-800नि खाथियावनो थाङो 800 बारा अब्ला ओरैबायदि हाला ओमफ्राय दा उफाय गैया थांनायाथ' थांखानांसिगोन गावनावबो देहाबो जाया मालायखौबो टेनसन होफायो माबायदि प्रमोशन बिलाय नोंलाय गायदेदे नुलायदों केमेराया सिदा जायैखाय आंखौ नोङो केमेरायावहाय डेन्जार साइडनिफ्राय लायो नालाय नै इदि नुयो ओमफ्राय नैहाय खाथियाव नुला मानसिफोरा बुंनायसै रानखोसो होनो भिडिअ'आवहाय गिदिर नुयो ट्रेनानो दिगदार आरो नै बहाय मोनसे इउनिक कालार दङ बेयो माने बे कालारखौहाय आनकमन ना बेयो बे कालारा एभेलेबल मोनलाबाया किन्तु बहुत कम जायो बेबायदि कालारनि प्रडाक्शना नै नांगुला बुंहरखादो आगैमोन आब'मोन मादैमोन साननै सानथामावनो अर्डार खालामनानै दोनखादो कलकातायाव थांगोन ना अर्डार खालामनानैहाय दोनहरखा आं फैनानैनो जास्ट आं डेलिभारि खालामफैनाय जायनो नांगौ मा खालामनाय ओरैबो मेनटेन खालामनांगौ जायोना अफिशियल इम्परटेन्ट खामानि नांदों आंने वाव नै बियो बयनिबो गोसो बोग्रा दख'ना डिजाइनार बानायनांसिगोन मा दख'ना डिजाइनार आंखौ stars are सिख्लाफोर आरो बेफोरो नै बिनिफ्रायबो खम प्राइससिनाव आरो नै बियो येलो पिंक मेल्ला कालार दङ तो माने बियो अरिजिनल माने लफाय गुइङालाबो बेखौहाय आरो बे लफायनि सियानो माने मिक्स डिजाइनफ्रा मिक्स आरो बियो बहुत बढिया नुयो दासान्दि बियो गोगोम सोलिगासिनो दङ खमबो नालाय एसे नैबे सिनिफ्रायबो बेनि प्राइसआ खमसिन बेफोरनि प्राइसआ लास्ट मोनसे देखायदो पार्ट दिन्थिजानै दे